बिटिसिनि सिब हाग्रामा महिलारिया नवीनपारा दांथल चिरांनि शुभांकर सरकार आरो दीपिका सरकारनि फिसाजो मीनाक्षी सरकारा आईआईटी बिटेकआव फरायफुबाय थानाय फरायसानो रांनि मदद होदों। बिब्दिनो सोलोंथाइया इयुननि थाखाय पासपोर्ट बादि, मानोना गाबोननि साना बिदि मानसिफोरनिसो जायफोरा दिनैनिफ्रायनो बिनि थाखाय थियारि खालामो। बिनिखायनो बिटिसि ओनसोलनि इयुननि जौगानायनि थाखाय दानिफ्रायनो सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनो थाखाय जाति हारि बासियालाजासे बिटिसि ओनसोलनि लाइमोनफोरनो बिटिसिनि सिब हाग्रामा महिलारिया जायफोरा गोजौ सोलोंथाइ लादों आरो लानो गोसो दं आरो रांखान्थिनि आंखाल जानायफोरनो रांनि मदद होदों आरो होगासिनो दं। मानोना सोलोंथाइयानो गोबौ थुंग्रि जाय थुंग्रिजों बुहुमखौ सोलायनो हायो। बे सोलोंथाइनि थुंग्रिजों जाहाथे बिटिसि ओनसोलनि मोजां खामानि मावलांनो हायो, बिटिसिनि सिब हाग्रामा महिलारिया नवीनपारा दांथल चिरांनि शुभांकर सरकार आरो दीपिका सरकारनि फिसाजो मीनाक्षी सरकारा आईआईटी गुवाहाटीआव बिटेक फरायफुबाय थानाय फरायसानो नोगोद 2 लाख रां मदद होदों। बे नोगोद 2 लाख रांखौ मीनाक्षी सरकारनि नखराव थांनानै मिरु लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर', लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी, लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो गोबां बिपिएफ दोलोनि मावथिफोरा थांनानै बिमा-बिफानो गथायहैदों। बे रांखौ मोननो हानानै मीनाक्षी सरकारनि बिफा शुभांकर सरकार आरो बिमा दीपिका सरकारा बिटिसिनि सिब हाग्रामा महिलारिनिसिम गोजोननाय फोरमायदों। मिरु लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर'आ मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। चिरां जिल्लानि काजलगाव समस्तनि सिङाव थानाय दांथल प्राइमारिनि शुभाश्री सरकार होननाय सासे स्टुडेन्ट हिन्जावसाया गुवाहाटी आईआईटी आव बीएससी आईआईटी माबाखौ कर्सआव बे एडमिशन लाबाय अलरेडि। दा बिथांनि नखरा एप्लिकेशन मोनसे हरदोंमोन हाग्रामा महिलारि सारनो। दा सारा बाहाय 2 लाख थाखा बे स्टुडेन्टनि नामै होनो थाखाय हरदों। जोङो बाहाय इउथ बिपिएफनि सानै भाइस प्रेसिडेन्ट दं, कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म आरो लोगोसे इउथनि मेम्बार, लोगोसे चिरां जिल्लानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, ब्लकनि प्राइमारिनि गासै दैदेनगिरिफोरनि प्रेजेन्सआव मीनाक्षी सरकारनि गार्जेनो जोङो 2 लाख थाखा गथायफैदों आरोखि। आरो हाग्रामा महिलारि सारा बेबायदिनो गोबां स्टुडेन्टफोरखौ हेल्प खालामगासिनो दङ। बेरामि सुबुंफोरनोबो सहाय खालामबाय थानाय नोंथांमोना नुदों। जायफ्रा फाइनान्सियेलि बिराद दुर्बल नखरनि मानसिफोर, बिथांमोन बायदिखौ नायै नायै हाग्रामा सारा दासिम स्टुडेन्टफोरनो हेल्प खालामबोगासिनो दङ। सरकार हिसाबैबो बेखौ सिन्था खालामबाय थादों आरो सरकार हिसाबैबो फाइनान्सियेल हेल्प खालामनो थाखाय बेनि सायावहाय सरसा खालामबाय थानाय जादों। आरो बेखौहाय दिनै जों 2 लाख थाखा जा होफैदों बेयो जाबाय हाग्रामा सारा जोंनि माबानिफ्राय बेक्तिगत भाबै बेखौ होफैनाय जादों आरो सरकार हिसाबै नङा। सरकार हिसाबैबो होनो थाखाय सिन्था खालामगासिनो दं आरो जोंनि बिटिसि सरकारा। दा हाग्रामा सारा सानदों जोंनि स्टुडेन्टफ्रा फरायनायाव साक्सेस जानांगौ, रावबो उनफिननानै थानाङा, बयबो कर्सआ कमप्लिट जानानै डक्टर इन्जिनियार जोंनि बे ओनसोलनिफ्राय ओंखारबोनांगौ, हिउमेन रिसोर्सआ डेभेलपमेन्ट जानांगौ। बे खोथाखौ सिन्था खालामनानै हाग्रामा सारा जेरैखिजाया फरायनायखौ नागारनाङा, फरायनाया कमप्लिट जानानै साफा साफा मोजां मानसि जानांगौ, बे खोथाखौ सिन्था खालामनानै हरदों आरो। আজি दांतल प्राइमारी काजलगाव समष्टिर अंतर्गत शुभाश्री सरकार नाমৰ এগৰাকী ছাত্ৰী, যিগৰাকী ছাত্ৰীয়ে ইতিমধ্যে গুৱাহাটী আইআইটিত এডমিশ্যন পালে, এই ছাত্ৰীগৰাকীক আৰ্থিকভাৱে সাহায্য দিবৰ কাৰণে হাগ্ৰামা ছাৰে আজি আমাৰ এই টিমটো চিৰাং জিলালৈ পঠাই দিছে। আমি ইতিমধ্যে গাৰ্জেনসকলক 2 লাখ টকা আৰ্থিক সাহায্য আমি প্ৰদান কৰিলোঁ। আৰু আমি কামনা কৰিছোঁ যে শুভাশ্ৰী চৰকাৰ নামৰ ছাত্ৰীগৰাকী, मीनाक्षी চৰকাৰ নামৰ ছাত্ৰীগৰাকী আইআইটি কোৰ্সটো কমপ্লিট কৰি আহক। তেওঁ এদিন ডাঙৰ ইঞ্জিনিয়াৰ হৈ আহক, নিজৰ পৰিয়াল আৰু নিজৰ সমাজৰ কাৰণে ভাল কাম কৰিবলৈ সক্ষম হওক। এইখিনি কথা আমি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। আৰু मीनाक्षी চৰকাৰৰ যি সপোন, সেই সপোনটো যাহাতে বাস্তৱত হৈ উঠে, এইখিনি কথা কামনা কৰিছোঁ।